কেমন ব্যবহার করি আৰু মই পোনপ্ৰথমে মই তেখেতক ধন্যবাদ দিয়াৰ স্বৰূপে এখেতক এখন আৰণেৰে মই আদৰি জনাব ইচ্ছা কৰিছোঁ। बिटिआर सरकारनि गोबां फ्लेगशिप स्किमनि गेजेराव बे अनसुंथाइ बिथांखियाबो मोनसे दिनै बे अनसुंथाइ बिथांखिनिनो चेक जों 5,000 करि गोरिब न'खरफोरनो ट्रिटमेन्टनि थाखाय बा गुबुन गुबुन हाबाफारि बाहायनो थाखाय होनाय जादों। दिनै दुलाराय बिटिसिनि गासैबो समस्तियावनो 200 करि आरो 200सो सुबुंनो बे 200 बिदि सुबुंनो 5,000नि चेक होनाय जादों आरो इतिमध्य जोंहा फ्राय माबायाव 40 जितु एसेम्बलि सिट दं बे 40 एसेम्बलि सिटआव 200 करि हिसाब खालामबा जोंहा बेसेबां 8,000 जायो नामा 8,000 स्टुडेन्ट मानो सुबुंफोरनो दिनै चेक होनाय जाबाय। जोंहा बेबायदि गोबां बिथांखि दं जाय बिथांखिफोरनि गेजेरजों जों रायजो राजाफोरनो हेफाजाब इन्डिभिजुवेल बेनिफिट स्किम हिसाबै जों होदों। जों आसा खालामदों रायजो राजाफ्रा बेनि गेजेरजों गोबां हेफाजाब मोनगोन जिहेतु जों बिटिसि ओनसोलनि गोबां सुबुंफ्रानो गोरिब गोजा आरो बे गोरिबफोरखौ जों बोरैहाय हेफाजाब होनो थाखाय बे हाबाफारिखौ लादों। जों बिनि अनगायैबो गोबां जों बिटिआर सरकारनि निजस्व फ्लेगशिप स्किम हिसाबै जों जेरैहाय सुपार 50 थाबाय आइ अनसाय बिथांखि थाबाय बेनिफ्राय माइनाव सोरां बिथांखि थाबाय गियान सोरां बिथांखिबो दं बेखौबो जों बावैसोनो होगोन अनलि फर स्टुडेन्टस बे गियान सोरां बिथांखि होनाय जायो। बेनिफ्राय जा थेंफाख्रि बिथांखि दं बेनिफ्राय बिनि अनगायैबो जा गोबां स्किमफोर लाइभलिहुड मिशन हिसाबै बोरमा फिसिनाय दाउ फिसिनाय अमा फिसिनाय मोसौ फिसिनाय बेफोरबायदि हाबाफारि दं बेखौ जों मिशन हिसाबैनो लादों जाहाथे जोंनि गामियारि रायजो राजाफ्रा बेफोरनि सायाव बिथा खालामनानै थांना थानायनि राहा लामा मोनो बेखौ नोजोर होनानै जों बे खामानिफोरखौ लादों बे हाबाफारिफोरखौ लादों। जों खोब बारा स्पिडाव खारनो हायाखै स्ल' जादों जोंहा स्पिडा खिन्थु थेवबो जों खामानिफोरखौ लादों जाहाथे जोंनि गोरिब रायजो राजाफ्रा गामि ओनसोलाव थांना थानायनि राहाखौ मोनो खारन जोंनि रायजो राजाफ्रा बेखौ बिजनेस रोङा बेनिखायनो बिजनेस रोङैखाय जों फिसा फिसा इन्डास्ट्रि खालामनानै जोंहा ट्रेडिसनेलि जिफोर खामानिखौ जों मावो बोरमा फिसिनाय दाउ फिसिनाय अमा फिसिनायखौ जों गोदो गोदायनिफ्राय मावबाय खिन्थु बेखौ जों कमार्शियेल नोजोरजों मावफुंनाय जायाखै जास्ट फिसियो जानो थाखायल' खिन्थु जों बेखौ फालांगि खालामनाय बेनि सायाव बिथा खालामनाय रांखान्थि खामायनो थाखाय थांखि लानानै मावाखैमोन खिन्थु जों बेखौनो दा मावनो फोरोंदों। बेनिखायनो जोंहा बे गोदान नङा माथो जों बेखौ कमार्सियेलाइज खालामनायनि नोजोरजोंसो खामानि मावनो ओंखारदों आरो बेखौ जों साक्सेस जागोन खारन जोंहा फिसिनायनि आइडिया माबाफोरखौ जों रोंखायो जिहेतु जों बोसोर बोसोर बेखौ फिसिबाय थादों बेनिखायनो बेनि गेजेरजों जों गामियारि रांखान्थिखौ गोख्रों खालामनो नागिरदों। दा जोंहा नैबे माबाया जास्ट ओरैनो गोरिब न'खरफोरखौ जों हेफाजाब जाथों होननानै माखासे फिसा फिसा स्किम फ्लेगशिप स्किम लादों जेरै आइजोआरि जौगाथाय बिथांखि बेखौ जों लादों बेखौ बिजनेस फिसा फिसा बिजनेस मावग्रा आइजोफोरनि थाखाय जों जाहाथे हेफाजाब होनो हायो बेखौ जों दासिमहालागै इमप्लिमेन्ट खालामाखै खिन्थु बावैनो इमप्लिमेन्ट खालामसिगोन डिसिसन जाबाय बाजेटबो जाखाबाय जों बेखौ थाबैनो इमप्लिमेन्ट खालामसिगोन। बिनि गेजेरजोंनो बेबायदि फिसा फिसा हाबाफारिनि गेजेरजों जों गामियारि रायजो राजाफोरखौ रांखान्थिनि बिथिङाव थांना थानायनि राहा होदों। जिहेतु जोंहा बाजेटआ खम सरकार हिसाबै बेनिखायनो जोंनि जि स्किम बेयो फिसा फिसा खिन्थु बेजोंनो जों गोबां जोंनि बिटिआरनि गोरिब न'खरखिनिखौ जों कभार खालामनो नाजादों। मोनसे स्टेपआवनो हाजोबनाय नङा केइबाटाव स्टेपनि गेजेरजों गासैखौ कभार खालामदों। बे बिथिङाव जों साबायखर होनांगोन बे जोंनि बिटिआरनि चिफ मानोना प्रमद बर' बिथाङा जिखिनि सिन्था सरसा खालामनानै बड'लेण्ड ओनसोलाव रायजो जानाय गोरिब न'खरफोरनि हेफाजाब जाथावना बेबायदि स्किमफोरखौ सानखांनानै लानायाव बिथांनि जिहेथु प्रिफारेन्स होदों आरो बेनिखायनो बिथांनि जों साबायखर होयो आरो आसा खालामो बिथांनि नेतृत्वआव जों बिटिआर ओनसोलखौ अन्तत गोरिब अबस्थानिफ्राय रैखा खालामनायजों लोगोसे बेफोरखौ होनायनि गेजेरजों रायजो राजाफोरखौ थांना थानायनि राहाखौ होनो हागोन आरो बेनि गेजेरजों गामियारि रांखान्थिखौ जों गोख्रों खालामनो हागोन खारन हादोरनि रांखान्थिया गोख्रों जागोन जेब्ला
जोंनि गामियारि रांखान्थिया गोख्रों जायो गामियारि रांखान्थिया लोरबां जायोबानो दुलाराय हादोरनि जिथु रांखान्थि बे लोरबां जालाङो बेनिखायनो जोंनि जिथु बिथा हादोरखौ सुंथाना लाखिनाय बिथायानो जाबाय गामियारि ओनसोल आरो गामियारि ओनसोलनि रायजो राजाफोरखौ जों गोख्रों खालामनाय थांखिजोंनो जों हादोरखौ गोख्रों खालामनायनि नोजोरजों खामानि मावदों दा मा कारनाव हाबदों बे बिथांमोननिसो बेखौ जों नुनो हायो जाय सुबुंफ्रा मोनसे पार्टिनिफ्राय मोनसे पार्टि बारस्लायो बिथांमोना सुबिदाबादि सेल्फिश आरो सुबिदाबादि मानसियासो मोनसे पार्टिनिफ्राय गुबुन पार्टियाव बारस्लायो जायहा पार्टिनि प्रिन्सिपालखौ बुजियो ससाइटिखौ डेभेलप खालामनायनि नोजोरजों खामानि मावो जायहा रायजो राजानि प्रति मोजां साननाय दं बेबायदि मानसिया खुनुदिन पार्टि सोलाया बेनिखायनो जायफ्रा सोलायदों बे बिथांमोननि बेक्तिगत बाथ्रा बेखौ जों जेबो बुंनो थाङा BPF-निफ्रायबो गोबां बारस्लायगासिनो दं बिथांमोनखौ मा बुंगोन दिनै BPF-निफ्रायबो बारस्लायगासिनो दं दा जों बेखौ बुंनो नामा जे माबानि थाखाय मा बुंगोन BJP-नि थाखाय जोंनि बारस्लायदों होननानै जों बेखौ बुंनो हाया जे बेक्तिगत बेखौ पार्टि सालायनाय बे UPP-निफ्राय बहाबा बारस्लायनायानो जा BJP-निफ्राय UPP-आव बारस्लायनायानो जा बा BPF-नि गुबुन पार्टियाव बारस्लायनायानो जा जायफोर बारस्लायो बिथांमोना सुबिदा बायदि जेरावहाय सुबिदा मोनगोन बेयाव थाङो जेराव सुबिदा मोनगोन होननानै आसा खालामदों बेबायदि थांदों हयथ' गोबांखौ बिथाङा थाखा फैसा होनानै लब दिन्थिनानैबो बायनोबो हागौ बेबायदियावबो थांनाय गोबां मानसि दं बेनिखायनो जायफ्रा बारस्लायो आसलथे बिथांमोना सुबिदा बादि अपरचुनिटि सेल्फिश मानसिफ्रासो जायफ्रा ससाइटिनि सिन्था खालामो देशनि सिन्था खालामो रायजो राजानि खोथा सिन्था खालामो बेबायदि मोनसे बारस्लाया बेनिखायनो बेबायदि बारस्लायग्रा मानसिखौ बिथा खालामनानै पार्टिया थांनानै थानो हाया